तो वेलकम टू गाइस माने जों नै दा दिनै माने जों एन्जरावनो थांदों आरोना एन्जर जावना एकदम जायगा बिराद गोबाव जाबाय आरोना मानोना जों दिनै एन्जराव सिगोन आरोना जोंहा नैथिया बिदि सासे दं बडि सेखाबाय आरोना एसे एन्जरावनो थाखाय एन्जराव दिनै दा जोङो थांसिगोन आरोना सासे खदाल लायनो थांदों आरो सासे फैगासिनो ओमफ्राय दा जोङो माने बर्थमान बेयाव जों सानै दंथ'यो दा सानैया फैगासिनो दा जावनानै जों थांसै आरोना नालायबो थादो बोरै भिडिअखौ जावो माने वेलकाम टु माने नै मोनफैलायबाय गस्ला गानना फैबाय आरोना आङो दा न'आ जाहैबाय बै खिजामोन आरोना नै दा जों माने थांसै एन्जर जावनो ओंखारदोंमोन दहायनो एन्जर नै सासेया गस्ला खन' ओइ नै सासेया ओइ सानैया थांबाय दं सानैया दा जों उन आरोना उन जालांबाय दं नालायबाय थादो बोराय जोंनि भिडिअफोरा बेफोराव बारबावगोन आं मालायनि माइ बाराव गाग्लिलाबायनो रोंदों गाग्लिनो जाखेरा इखिनियाव माइयानो बारा गैखाया थांगासिनो आरोना नालायबाय थादो जोंनिया बिदिनो आरोना जोंनि जायगाफ्रा हाजोखौ बिदि नुहुरो नै जाला सुवादफ्रा ओमफ्राय ओरैजाय नै न'आवथ' जोंना खियामोन आरोना बिराद मोजां मोनथो दिनै होगोन जावना लाबोनाय एन्जरखौ बाथोनखौ जावखां जोङो डाइरेक्ट दाबो मोनैया इमान गोजान लामा जों थांबाय दाबो मोनैया नाया माने नै दाबो मोनैयाखै थांबायानो दं माने जों नागिरनानै गुदुं देखेग्राया लांबाय दं आरो जोंखौ बबेसिम लांगोन आरो बेसिम मिन्थिसिगौ आरोना नालायबाय थादो आरोना भिडिअआ एसे माने आंना गुसुं जाखायो आरोना एन्जर गुदुं नुनायखाय बिराद खुसि आरो आङो जाव नोंसिनियावनो दिनै जाव बोरो नोंसोरनि खुसियावनो आरोना फंबाय जावदो फंबाय जावदो फंबाय जाव दे फंबाय माबायदि मोनदों जावनानै खदाल लिरना हामगोन नामा आंखौ फंबाय ना लाखोदो दे खोथे नालायबाय थादो नै नायदो एन्जर गुदुङा नै फाटा फाटि खायनो जावदो गोसो होनानै इसोर जावफोरनानै दोनबाय नै एकदम दब्लायसै आरोना नै माइ मोथि बोखाराखै बोखार जावगोन होनबा जों इखौ आरोना नालायबाय थादो जों सानैखौ एकदम फुला बिगार बिमाया खारन दा दे लागायना हो दे फाराफारि जाय फाराफारि लागाय एन्जर जावग्राफोरा नै माबेसो जावदों नालाय सासेया खर'आव लबारखौ लानानै एन्जर गुदुं खन'दो सासे जावग्रा आं जावग्रा नै मोनबाय नामा बुन्दुफोर नै खारबाय हो बु नै होबाय माब्रै मोनबाय मलाय फिसा सानदों आरोना हमजुखा ओइनोलै हमखादो ओइनि हमदो बरिया हमबाय बिमाखौ मोनथ'वाखै नै ओइ खारनानै दोनो है गेला मुर दानखाबि मोनबाय माबा मोनखाबाय खनसेनो आंनि नामा सुमार SUMAR माने माबा मोनबाय आरोना आं जावग्रोमोन आरोना दहायनिफ्राय बिखौ गुदुंखौ होबाय जोंना जावनिया मोनबाय नायदो बेखौ आं बुनो होसिनायावसो नै खदाला बायबाय आरोना नै खदाला बायबाय बेखौ होसिनायावनो अबे आरो नै गिदिर खिथाब्रा नायबो नामा नै दंबावोसो नै मासे दहायसो बोग्रोनांगोन ना इखौ एसे बिदि लाना भिडिअखौ दाब्लेसो लायो बिमाखौ नायनोबा एसे आलिफोरखौ फस्लाबायदै नै बिमाया नै गाइखेरानो खोन्थादो बाथोनखौनो सिगां नायदो एन्जर जावगानि फिसाफोरखौ नै ओइयाव जावखाना फैना कोनायाव जावफैबावबायसो नै नुबाय होजावना माखौ नायदो गल'नो जाव मोजां जाव बासा लै जाव इयाव मोनखागोन इयाव दहाय मोनसे मोनदोंसो गुदुङाव जोङो 7टा मोनबाय इयाव एबारखौ दामनाय मिन्थिला आरोना नै लबारखौ लाबोखादोलै सोरबा जोंखौ एदावनो फैबा गावलाजोबगोन ओइ नै खदालानो बायस'लायदों आरो बे एन्जर बुथारनायाव एन्जरा सिङावसो दं नै इयाव दं आरोना एन्जरफ्रा हनै नालायबाय थादो जों जावगासिनो दा आं जावखांबाय आरोना दा इसिनि फाला जावनाया बोथोराबो गैला मोनालाय लांबाय थेवबो जावगासिनो जोङो दे बाबु सना जाव बाबु जाव ओरै गिदिंबाय गैया गुदुंखौनो मोनदिया दङ गुदुङा मालायनि आलु बाराखिसो खुलांबायना माने जावनो हादियासै रायजागोन होननानै जावदिया दा जों जावनो दं आरोना
बिराद मोजांना जोंनिया जायगाया रोमै रोमै नुहुरनाय बै हाजो सेरनि बर' गामि फकास लालांलालै केमेरायाबो नै दा जोङो थांसिगोन आरोना न'आव दा माने जों जावखाला आरो दा जों न'आव थांसिगोन थ' भिडिअखौ बेखिनियावनो दिनै जोबनाय लाखिबाय टाटा बाय बाय